Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स गाइस आङो दिनै बेंटलाव थांनो नागिरदों आरो ना दसे बेरायहैलायनोसैलाय मायबा मायबि जालु जाला जाना फैनोसै दिनैथ' सानडे ना सानडेबा बयबो बेरायनो लुगैखायो आंनि मोनफ्रोमबो भिडिअआनो बांसिन सानडेआव बेरायखानायनि आरोना लोगोफोर ओमफ्राय सानडे मोनफैबाथाय आङो बेरायखायोबो आरोना लोगोफोर गोजानाव नङा खाथियावनो आरोना ओमफ्राय गोजानाव थांनो सानो खिन्थु गरमनि थाखायनो बायो आरोना लोगोफोर आङो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै होननानै भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर स बिदिब्ला नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला बयबो लाइक खालामदो आरो कमेन्ट खालाम शेयार खालामना होदो लोगोफोर दे बिदिब्ला आङो थांबाय थानोसै लोगोफोर स लोगोफोर नै दायो जोङो लामा ससेयाव थाव सोबाय आरोना जोंना स्कुटिया थाव गैयामोन मानो नांगौ बेखौ नांगौलै ओरैबायदि गाबोन मा होनदों ओमफ्राय बे टेप माला नै लोगोफोर दै टेप लादो आरोना जोंहा दै टेंकिनि थाखाय नै फैनानैहाय देखौ फैलायबाय आंखौहाय लोगोफोर सेम्पु नांगौसै सेम्पु माथो लायो खिन्थु प्लास्टिकनिखौ लागोन ना बथलनिखौ लागोनसो जाबाय आं ना बे बथलनिया माबा सेम्पु दङ हेड एन्ड शल्डार दङ पेन्टि दङ पेन्टि ओमफ्राय धुप गैया लरियन दङ धुपबो दङ मा बिलाइखो इयो मा बिखोबा no ei lai ning adu ai ne jajen laiba bazarau faibaथाय ओरैबायदि खेरें मेरें जायो पेकेटनिखौनो ला पेकेटनिखौनो मा पेकेटनिखौनो ला हिनजाव लानायनि पस्टआ बेनो जोंना नै नायनानै लादो खरसा जायो होननानै नांला नै जोंना बेवहायनो नांलानो सासे फैबावनोसै आङो फंबायमोना दाला थखा लायिफ्रानो बारायखायो जों ओरैबायदि जाला रेस्टुरेन्टआव हाबफैबाय जों लोगोफोर Này cái phần này kopi lưng chứ gì? Đây nào mình thao nào mình thẻ. Cái đâu đây đâu? Boleh. Saya đâu rồi. Cái này biệt thang chẳng. Pokora tadi jam pokora. Anggur penting biasa. Rada. Terus tanya. Apa? Kita gede. Apa dia? Gede. Gede mat. Gede anggur gede. Itu lah nasi ni. Itu lah ni. Itu lah nasi jengda. anggur गोसोमखौ फिसाजोनि थाखाय
लोगोफोर नै दायो आङो न' मोनफैबाय आरोना आंनि दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलाव जायासै थेवब्लाबो नोंथांमोना नायसाबदो आरोना दिनैनि ससे भिडिअखौबाबो ओमफ्राय ओरैहाय फिसाजोआ जोंना मिस्टि जागासिनो जोंहानि न' खाथियाव गिर्जा जादोंमोन जोंहानावबो जादोंमोन आरोना ओमफ्राय जों नेनो हायैनि बेंटल टाउनाव थांना फैग्रोबाय आरोना थांग्रोबाय आरो ओमफ्राय जों थाबाय थायासै नेबाय थानायमोनबा मोनागौमोन नालाय ओंखायनो जों एसे सानावनो थांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे लोगोफोर बाय बाय